मोनसे हुदाखौ जेब्लाबो खालामनानै ला जिउआव जेसेबांखि टेनसन फैया मानो अशान्ति फैया मानो जेबो रोखोमखि अबस्था जाया मानो मिनिनायखौ दागार मिनिस्लु मिनिनायखौ दागार खुगायाव सब समाय मोखाङाव सब समाय मिनिस्लुखौ जायगा होबाय था हाय गाइस आं सिमान नोंथांमोनखौ बरायबाय बे चेनेलाव गिबियावनो खावलायग्रोखाबाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम दिनै मोनसे मजेदार सल' खोन्थानो नागिरदों सासे कनजुसनि बिराद किपटामोन बिथाङा दा गामियाव बेखौ नुबानो मानसिफ्रा माबायदि मानसि एथ' किपटा होननानै बिसोरो रागा जोङोमोन आरो खेलायोमोनबो खिन्थु बेनि किपटाखौ दाना बेथ' मालाय खेलायबाबो माबाबाबो बेथ' मालाय गावनि किपटामिजों सोलियो गावनि कृपनजों फैसा बासायो दा बिदिनो बिदि सोलियै मालाय बेना थाखा फैसा धन सम्पथिया बेना मालाय थाङो हाबाय बेनाव जमा जाबाय बेफोरखौथ' गामिनि मानसिफ्रा नुबाय नुनानै दाना बेनाव थांग्रा जाबाय गामिनि मानसिफ्रा सोलोंनो माने बे माबोरै सोलिनानै माबोरै थाखा फैसा बायदि बासायो बेफोरखौ सोलोंनो माने गाव गावबो जिउआव बासायनो नाजानोसै आरोखि गाव गावनि सोलिनायाव दाना बिराद मोजां मोनबाय बै कनजुसाबो वा आंनाव बिसोर सोलोंनो फैयो आंखौ बिसोरो मानिबाय फैसा बासायनो गोरों होननानै सानबाय आरोखि बे दाना बिदिनो सोलिगासिनो उनाव खोनानो मोनबाय बयबो गामि मोनसे गामियाव खाथिनि गामियाव बेनिफ्रायबो रासिन कनजुस सासे बयबो मिथिबाय आरो बेहाय दङ दाना मानसिफ्रा मालाय बेनावसो थांग्रा जाबाय बै सासेनावसो बेनिफ्राय कनजुससिन नालाय बे माबायदि सोलियो बेखौबो मिथिनो लुबैलायबाय सोलोंनो लुबैलायबाय थांबाय बयबो थाङो दाना नैबे जे मेन आगोलनि जेखौ सिगां मोनथिदोंमोन कनजुस बे गामिनि मानसि दा बे कनजुसानो दाना बै गामिनि कनजुसखौ गावनिफ्राय जे कनजुससिन होननानै कृपनसिन होननानै नाम जादों बेखौ गावबो नायनो थांनो गोसो जाबाय माबादि मार बेयो आंनिफ्राय कनजुससिन मारोना नाय बे डेट थिक खालामनानै थांबाय गाव डेट थिक खालामनानै बेनिफ्राय बे सानबाय आं खालि आखाइ बोरै थांनो माबा मोनसे गिफ्ट लानानै थांनांगोन सानबाय ओमफ्राय दाना बियो थाइजौ लांनो सानबाय थाइजौ बियो थाइब्रै लांगोन सानबाय मोनसे पेपार दिहुनबाय बे पेपाराव थाइजौ आखिबाय बास थाइजौ थाइब्रै आखिनानै बेखौ पकेटाव सोनानै लानानै थांबाय बे गिफ्ट आरो बे गावसिनि बेनिफ्राय थांबाय थांनानै सोंहैबाय फिसाला दङमोन बै कनजुससिननि फिसालाया नोंनि बाबाया बहा दं सोंबाय मोनसे गामियाव थांदों दा बेलासिबा फैगोन ओमफ्राय दे आंबो बेखौ नेनानैसो लोगो हमनानै थांथारगोन बिदि सानबाय आरो नैबे कनजुसा नेयो बै सासे जे न'आव नेहैदों बै कनजुससिना फैया सफैया नेगासिनो लोगो हमथारगोन बिदि सानदों आरो बेनिफ्राय नेबाबो सफैथारासै नालाय बेलासि मोनाबिलि जाबालायबो थांसै आं लोगो मोनबाय ओरै साननानै बिदाय लाबाय फिसाला ओमफ्राय दाना फट करि बेनाव गोसोआव होबाय आंथ' गिफ्ट लाबोदों बिसोरनो तखन बियो फिसालानो बै कनजुसनि फिसालानो बुंबाय जे आं नोंस्रानि फेमिलिनि थाखाय गिफ्ट लाबोदों आं आखाइ खालि जेरावबो थांफेरा रावनावबो गिफ्टआ लाखिदो थाइजौ लाबोदों आं जाबाय पेपारखौ होबाय थाइजौ आखिनाय पेपार दाना मा जाबाय बै फिसालाया कनजुससिननि फिसालाया अ आदै जोंबो रावखौबो बेबायदि खालि आखाइ हगार हरफेरा नोंथांनोबो नोंथांनि न'खरनि थाखाय गिफ्ट हरनो सानदों र' थाथ' ओमफ्राय मा खालामखो बियो बारावनो आरो लांदाङावनो ओरै आखाइजों ओरै आखिनानै थाइजौ आखिनानै बेबो आदै लानानै थांदो नोंस्रानोबो जोंहानिफ्राय थाइजौ हरफिनबाय होननानै हरबाय दाना बे नैबे जे कनजुसा जाय कनजुससिनखौ लोगो हमनो फैदोंमोन बियो सानलांबाय आरोखि बिसोरथ' बिराद कनजुस मान फिसालायाबो बिदि रोंगौ बेखौ सानलांबाय आरो बे दाना बेनिफ्राय
बै कन्जुससिना दाना गावनि न'आव सफैबाय फिसालाया दाना खोन्थाबाय फिसालाया दाना खोन्थाबाय नोंखौ नागिरनानै सासे फैदोंमोन मानसि दा बे um, बै गामिनि कन्जुसआ कृपन मानसिया बियो जोंहानो गिफ्ट होलांदों नैबेलाय नै गिफ्टआ जाबाय ओमफ्राय आंबो ओरैनो हगार हराखै बेखौ बेनोबो आंबो गिफ्ट हरदों जाबाय आं बाराव ओरैनो थाइजौ आखिनानै बेनो हरफिनदों जाबाय लांदां तखन बै बिफाया बे फिसालानि बे जाय फिसालाया बिफानो खोन्थादोंमोन दाना बिनि बिफाया फिसालाखौ खर'आव बुहरबाय मानो बिदि माबाखो नोंलाय थाइजौखौ एथ' गिदिर गिदिर मानो आखिखो नों फिसा फिसा आखिनानै हरबानो जायोमोन ना माने बिफाया जे एथ' कनजुससिनमार आरोबाव बेहाय प्रमान जाबावबाय फिसालानि आखिनायाव बे नुबाय थाइजौखौ गिदिर गिदिर आखिदोंना बेखौ फिसा फिसा आखिना हरनांगौमोन दा जे मोनसे फुरथि इन्टारेस्टिं खिन्थु माने बे जे कनजुससिनमार बे प्रमान बाहाय दा बे सल'निफ्राय जोङो मोनसे नैबेखौसो सोलोंनानै लानांगौ जे जोङो माने माबा मोनसे जि हुदाया मोजां नङा बे हुदाखौ जोङो गावनि न'खराव फिसाफोरनि फिसौफोरनि खौबो माने बिसोरनावबो जाहाथे बे जिनिसा थाया आरो बे आखुआ फिसा फिसौफोरनावबो बेखौ जोङो खेल लानांगौ मानोना बेबायदि सोरबा आलासि फैयोबा बेनो बेबायदि आखिना हरफिनलायनाय बारावनो हो होमबा बेथ' एक्जाक्टलि मोजां माबा नङाना जेन'बा गावसोर कनजुस जाबाय खिन्थु बेखौ आरो जुदि फिसालाफ्राबो बेबायदि माने आदतखौ जुदि लायोबा बियो जेन'बा इसिबां मोजां नङा बियो खिन्थु सल'आथ' बिराद इन्टारेस्टिं एसेनोसै गोजोन्थों